बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादनि थांखिया जुदि मोनसेयानोब्ला लुबैनायाबो जुदि मोनसेयानोबा साननायाबो जुदि मोनसेयानोबा मानो गावजों गाव बर' हारिनि आफाद आरो राजखान्थिनि दोलोआ एबा राजखान्थि दोलोआ एना एनि जानो आरो बे बाथ्राखौनो बुंनो थांदों रायजो सभानि सोद्रोमा एबा एमपि रोनगोरान नार्जारि बिथाङा आरो बे समाव मख'नो नांगोन दि थांनाय 20 जुनाव भारतनि बिसायख'थि आय'गा डिलिमिटेसन ड्राफ्ट फोसावनायनि उनाव रायजो नाङैनो सोमावसारनाया सोलिगासिनो आरो जोंनि बिटिआरआवबो क'क्राझार लकसभा बियाब आरो उदालगुरि लकसभा बियाब जानांगौ क'क्राझार बियाबखौ जेरै दं एरैनो दोननानै उदालगुरि लकसभा बियाब जानो गोनांखौ दरं लकसभा बियाब खालामनायाव बर'नि मोनफ्रोमबो आफाद आरो बिटिआरनि इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै गोख्रोङै दाबि दैखांनानै सोमावसारगासिनो दं आरो गासैबो आफादनि बायदिब्ला एबा लुबैनाय बायदिब्ला बिटिआरनि सिङावनो मोननै लकसभा बियाब जानांगौ आरो बेनो जाबाय क'क्राझार लकसभा बियाब आरो उदालगुरि लकसभा बियाब बेखौनो लानानै बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादा दाबि दैखांगासिनो दं बेनिनो दिनै बर'मानि जौमा फरायसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै मोन 20निबो बांसिन आफादफोरा बाहागो लाना डिलिमिटेसननि ड्राफ्टखौ लानानै सावरायनाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायलाय बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय बाहागो लाफानानै सावरायनाय लानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेखौ लानानैनो रायजो सभानि सोद्रोमा एबा एमपि रोनगोरान नार्जारि बिथाङा बुंथिदों दि थांखिया जुदि मोनसेयानोब्ला लुबैनायाबो जुदि मोनसेयानोब्ला अब्ला जों मानो गावजों गाव एना एनि दान्थे बिदान्थे खालामनो गोनांथि दं होननानै मोनसे बाख्नाय जाथाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों बिदिब्ला फैदो रायजो सभानि एमपि रोनगोरान नार्जारि बिथाङा मा बाख्नाय जाथाव बाथ्रा बुंखो बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथांनि खौरांनि हेफाजाबजों मिथिना लानि माहारिनि दल संगठनफोरखौ लानानै बिथांमोना बानजायदों बेवहाय जोङो इउपिपिएल हान्जानि जानानै आं बाहागो लाफैदों आरो जातीय दल संगठनफ्रा मा हास्थायदों बे गासै बाथ्राफोरखौ बेवहाय जोंबो बुजिनो फैदों आरो बेवहाय थानानै जेफोर बाथ्राफोरखौ जोङो मिथिबाय जे बयनिबो लुबैनाया एखे आरो बेवहाय आथिखालाव जे बिटिसि ओनसोलावहाय मोननै लकसभानि गेजेराव क'क्राझार लकसभाया एसटि जाबाय बेखौ बयबो गोजोननाय फोरमायदों आरो जोंनि हान्जानिफ्रायथ' जों बरायदों आरो 12थानिफ्राय 15था एसेम्बलि सेगमेन्ट बिटिसि ओनसोलाव मोनदों बेबो जोंनि थाखाय खोब गोनां बाथ्रा आरो उदालगुरिखौ लानानै जों बयबो कनसार्न जे उदालगुरिखौ जों बयबो हास्थायदों जे मोनसे बिटिसि ओनसोलावनो एखुथायै मोनसे लकसभा समस्ति जानांगौ दा आथिखालाव बे ड्राफ्टआव फैयाखै बियो खिन्थु जों बयबो हास्थायदों बे मोनसे जानांगौ दा जिहेतु इलेक्सन कमिसन अफ इन्डिया मोनसे रुल्सनि गेजेरजों डिलिमिटेसनखौ खालामनाय जायो आरो ड्राफ्ट हगारखांनायनि उनावहाय बेवहाय क्लेम्स एन्ड अबजेक्टनि थाखाय 11 थारिखसिम जिहेतु 11 जुलाइसिम जिहेतु टाइम होदों बे टाइमाव जों बुंदों जोंनि लुबैनाय जोंनि हास्थायनायखौ जों मोनसे रिप्रेजेन्टेसन हरनांगौ दा बयबो बेवहाय एग्रि जादों जे हरनाया मोजां दा जों हान्जानिफ्रायबो जों बेखौ एग्रि जे लुबैनायखौ जोङो फोरमायनायावथ' जोंहा गोरोन्थि जाया जे जों जेखौ हास्थायदों जों बेखौ मोनसे रिप्रेजेन्टेसन जों ज' हरनांगौ बेवहाय जुदि लुबैनाय मथे फैयोबाथ' मोजाङानो जाबाय बे बेसेबां आसामारि दिउटि नोंथांमोना सरकाराव आसायाथ' थागोन जों लुबैनाया जाहाथे जाफुङो बेखौथ' आसाया थाया होमबा 100% आसाथ' थागोन खिन्थु जों लुबैनाय बायदि बहा जाजोबनो आं बुंदों मा इलेक्सन कमिसना गावनि रुल्स मथे बिसोरो डिलिमिटेसनखौ खालामनाय जागोन आइनगत भाबै जिखिनि बेबस्थानि गेजेरजों जोंहा मोननायनि जैग्य दङ जों जेसेबां रिप्रेजेन्टेसन होदों बे जुक्तिफ्रा जुदि गनायजायोबा जोंनि लुबैनाया जोंना जाफुंसारो गतिके जोंहा मिजिं दङ जों जेब्लाबो आसाबादि जों आसाखौ खालामगोन जे जोंनि ओनसोलाव जों लुबैनाय बायदि जायोबा खोब मोजां आरो बेखौ जों हास्थायनानै दिनै बयबो सावरायलायनाय जादों गतिके आथिखालाव बे डिलिमिटेसनखौ लानानै राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव जि नांलायलायबाय थानाय जादों बेखौ आं गोजोननाय फोरमायाखै जे बेवहाय जिहेतु मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गावबागाव लुबैनायखौ मोनसे रिप्रेजेन्टेसन होनायनि मोनसे प्रक्रिया सोलिबाय थाखादों बेवहाय गासैबो दल संगठनाबो गावबागाव रिप्रेजेन्टेसनखौ होबाय थानाय जादों लुबैनायाथ' एखे दा बेखौ लानानै सोरबाया मावाखै सोरबाया मावब्रेबाय बिनि खोथायानो गैखाया जों बयबो एखे लुबैदोंबा बेखौ लानानै नांलायनांगौनि मा जुक्ति दं आं बेखौ जुक्तिखौ नागिरबाबो मोनाखै गतिके मूल खोथाया जाबाय मा जे ट्राइबेलफोरनि राजनैतिक जि मोन्थाय बेखौ रैखाथि होनो थाखाय जि हास्थायनानै दिनै दल संगठनफ्रा दिनै खामानि मावदों बेखौ मोनसे रुल्स एन्ड रेगुलेशननि गेजेरजों मोनसे प्रक्रियानि गेजेरजों हाई अथरिटियाव
बेखौ साबमिट खालामनांगौ आरो बे मथेनो जायोब्ला जोंनि थाखाय खोब मोजां एबसुनि दैदेननायाव दिनै माहारियारि आफाद आरो एबसु आरो इउपिपिएल बिपिएफ बेवहाय दिनै नोंथांमोना मा सावरायखो बेखौथ' आं अलरेडि होनबायानो जे आथिखालनि द्राफ्ट जे मोनसे इलेक्सन कमिसननि जे द्राफ्ट बेनि सायाव सावरायनाय जादों आरो बिटिसि ओनसोलावहाय बे द्राफ्टआ जोंनि रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि जादोंना जायाखै जुदि जोंहा माबा मोनसे जुदि दंबावोबा बेखौ जों जयैनो इलेक्सन कमिसनाव जों रिप्रेजेन्टेसन होनो हायो नामा बे गासै बाथ्राखौ बेवहाय मोजाङै सावरायलायनाय जादों बयबो मोजाङै बाहागो लादों सावरायनाया खोब मोजां आरो आं मिजिंथिदों बे सावरायनायनि गेजेरजों जोङो जयैनो इलेक्सन कमिसना जुदि रिप्रेजेन्टेसनखौ होयोबा नाथाय इलेक्सन कमिसनाबो बेखौ साननो हयथ' सिन्थाखौ खालामगोन सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन